खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि भिडिअआव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दायो थाइजौ बिफां दाननायनिफ्राय स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। ओरैजाय फारसेथिंजाय नै दानगासिनो, थाइजौ बिफां दालायखौ दानफायगासिनो। थिङावहाय बिलाइ ओमफ्राय थाइजौ फिथाइ गोमोन सिरिनाया थिङा एसे गाज्रि जादों नालाय लोगोफोर, बेनिखायनो बाजैनि फिसालाखौ दानफायनो होबाय आरो मामोना। दा दानफायगासिनो नै ओरैजाय नायलांबाय था लोगोफोर, नै आं देखायलांबाय थागोन। जेबो भिडिअ ब्लग लाबोनो हायाखै आं लोगोफोर, आं लोमजानानैसो दङ, लोमजागासिनोसो। सप्तासेयानो जाबाय, खर' सानायानो दासिमबो सागायाखै। मुलि लोंबाबो मुलिखौनो आं लोंनोनो बाबाय। बेखिनियानो लोगोफोर। ओमफ्रायो मोनसे खोथा, आंनि भिडिअखौ सोरबा नायनानैल' गालाङो, साबस्क्राइब खालामाखै। अननानै साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। थाबैनो आंनि भिडिअआबो 1K जाथोंसै लोगोफोर। आं दायो गोदान नालाय, आं जेबो रोंथ'वा, बारा इडिटबो खालामनो आं बांद्राय रोंथ'वाखै। बिदिनो आं नाजाबाय थागोन, जेसेबां हायो एसेबां मोजां भिडिअ लाबोबाय थानो लोगोफोर। आं मा बुंबावनो लोगोफोर, बाराद्रायबो बुंबाय। आं भिडिअखौ बेसेयावनो दोनसै, आरो भिडिअआ बारा गोलावबो जानाय नङा, एसे गुसुंल' जागोन लोगोफोर। बेनिखायनो नायलांदो थुदो लोगोफोर। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि। आंनि गोसो गोनो गोथो नों दाजा, खुगाजों फोरमायनो नों नाजा। बेले बेजे साननायखौ नों दाला, नोंनि सेराव बियो बेसेन गैया। गुलि गुलि बिखा बिखा खामलाङो, नुजाफैनाय खोमोरलांदो। नेनानै जेब्लाबो दङ आङो, नोंनो सिमां रायजोनि मोदायजो। आंनि गोसो गोनो गोथो नों दाजा, खुगाजों फोरमायनो नों नाजा। सोरगिदिं दङ अननायनि लैथोआ, जांगारो लांनो लामायाबो गैया। सोरगिदिं दङ अननायनि लैथोआ, जांगारो लांनो लामायाबो गैया। नाया नाया नंब्लाबो आङो हालिया, मेगननि गोरोन्थि आं जेबो मिन्थिया। अरायबो सानमोना नोंनि महरा, सिमाङावबो आंखौ मानो गारा। गुलि गुलि बिखा बिखा खामलाङो, नुजाफैनाय खोमोरलांदो।